नै लोगोफोर दुब्लि बारियाव बेसर मैगं खानो फैलायबाय लोगोफोर नै बे गोथां गोथां न'निया गासिबो जि गोरलै गोरलै भाजा जानो बाबा खागासिनो नै टुमि फै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम खादा लानानै फैनायखाय मा लाबोदों सानदों नों ओरै टमि सौनो सोलायबावो आया नै जि मोजां हा रायोआनो भिडिअ बिदि फट' खेबलाबायबाथाय मैयाबा आं न'आव फिथा हमनायखौ खेबबाय रायबाय इसोरा माखौ मा गेलेबाय थागोन होननानै आंखौ एसे गोबाव लांगोन नै लोगोफोर एसे खानो हाबाय नै बेखौनो नागिरनांगौ नै एसे मोनबाय नै लोगोफोर दायो मैगं खाखांबाय न'आव थांनोसै दायो नै मैगङाबो एसे मोनबाय बाजि लाबाय दायो थांनोसै जोङो ओइ फैद' थांसै थ' न'आव थांसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालाम बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर दायो जोङो न'आव थांबाय थानोसै बाय बाय